खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जोबथारनायाव दिनै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोलाव बोसोर सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै आरो आफादगिरि बिबान लानानै हारिनि थाखाय हाबा मावबोनाय दिपेन बर'आ दिनै अदालगुरियाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबथा बिदाय लाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानाव थानाय आरो रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव एबसुनिफ्राय बिथाङा बिबानखौ एंगारबाय। बिथां गेदेमाया दिनै जोबथा बिबान एंगारनाय हाबाफारियाव बाहागो लायैनि सिगां अदालगुरि बाथौ थानसालियाव खुलुमो आरो बेखौ लानानै बिथां दिपेन बर'आ गावनि समाजारि बिजों फेसबुक एकाउन्टआव फोरमायनाय बायदिब्ला आंनि जिउनि 25 बोसोर बे गेदेमा आफाद आरो बर' हारिनि थाखाय बावसोमनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुआव हाबा मावनायनि दिनै आंनि जोबथा सान। बे दावबायनाया जुजिनाय, सोलोंनाय, खौसेथि आरो बावसोमनो हायै गोसोखांथिफोरजों बुंफबनाय। आं साफ्रोमबो सोद्रोमा, दैदेनगिरि आरो मोजां हास्थायगिरिफोरनिसिम जोबोद साबायखर बावो, जाय बिथांमोना गोलाव सम एबा गोलाव बोसोरनिफ्राय आंजों गसंदोंमोन। आरोबाव दिपेन बर'आ बुंदों दि बे जर'खा सानखालि आं फुंनि जागायनायखौ अदालगुरि जिल्ला आफादजों लोगोसे बाथौ मन्दिराव आर'ज गाबनायजों लोगोसेनो इयुननि थाखाय आरो एबसुनि अराय गोहोनि थाखाय बोर बियो। एबसुखौ सिबिनाया आंनि जिउनि मोनसे देरसिन सन्मान। आंनि मावनाया दिनै जोबदोंब्लाबो बर' समाज आरो जोंनि खौसेथिनि फारसे आंनि खोथा होनाया अरायबो थागोन। नोंथांमोननि अननाय, मदद आरो फोथायनायनि थाखाय नोंथांमोन गासैखौबो साबायखर बावहरो। बेबादि बुङो दिपेन बर'आ। आरो दिनै बिथाङा बड'फानि सावगारियाव मान बावनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ गावनि आखाइजोंनो बिरहोनानै बयनिबो सिगाङाव बिदायनि समाव हारिनि थाखाय मावलांनायनि बागै मेगनाव मोदै लानानै बिबुंथि होनानै हाबाफारिखौ फोजोबो। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ दिनै क'क्राझाराव थामथि खेबनि थाखाय बाहागो लानानै क'क्राझारनिफ्राय गेलेमफु थांनाय रेल लामा लुफुंनो गोनांनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवफैगौमोन गावनि आखाइजोंनो। नाथाय बोथोर गाज्रि हालोदनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै फैनो हायासै। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ नायनो थाखाय बिटिसि ओनसोलनि गोबां लाख लाख रायजो राजाफोरा क'क्राझाराव जमा जादोंमोन। नाथाय बोथोर गाज्रिनि थाखाय नरेन्द्र मोदीआ गुवाहाटीआव थानायनिनो मोनसे भार्चुएल मिटिंनि गेजेरजों बाहागो लायो, जेराव क'क्राझारनि हाबाफारिया केन्सेल जानायनि उनाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गुवाहाटीनिफ्रायनो भार्चुएलनि गेजेरजों क'क्राझारनि हाबाफारिखौ मावफुङो आरो माखासे लुफुंनो गोनां अन्थाइ खाम्फाखौ आखाइजों बेखेवनानै होनो हायाबाबो अनलाइननि गेजेरजों बिथाङा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथियो। मख'जाथाव दि बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि सोरखार सालायबाय थानाय समावनो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ क'क्राझाराव थामथि खेबनि थाखाय दावबायनायखौ दिनै नुनो मोनगौमोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 2016 मायथाइनि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि खुंथाय समावनो 19 जानुवारि खालाराव क'क्राझाराव फैदोंमोन नरेन्द्र मोदी बिथाङा आरो नैथि खेबनि थाखाय आरोबाव हाग्रामा महिलारिनि सोरखार सोलिबाय थानाय समावनो 2020 मायथाइनि 7 फेब्रुवारि खालाराव क'क्राझाराव फैयो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगो हमो। फिन आरोबाव दिनै 2026 मायथाइनि 13 मार्च खालाराव हाग्रामा महिलारिनि खुंथाय समावनो क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव फैगासिनो दं होननाय लेखायै रोजा रोजा एबा लाख लाख रायजो राजाफ्रा गाहाय मन्त्रिखौ नायनो थांदोंमोन। नाथाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बोथोर गाज्रिनि थाखाय हाबाफारियाव सफैयाखैसै। भारतनि गोबां जायगाफोराव एबा खना खनलाफोराव संग्रा गेस एलपिजि सिलिन्डारनि आंखालखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानै गोबां सुबुंफ्रा जिंगासिदों। अर फोजोंनो थाखाय गाज्रि थासारि जानानै फैदों। मानोना बाहायगिरिफ्रा एलपिजि रिफिल बुकिं खालामनायाव जेंना फोरमायदों आरो माखासे जायगायाव एलपिजि सिलिन्डारनि स्टकआव फैनो थाखाय जेंना सोमजिदों। फालांगियारि सिलिन्डारनि आंखालनि जाहोनाव संनानै जानो गोब्राब जेंना सोमजिदों होनना समाजारि बिजोङाव फोसावदों। बेराफारसेथिं थाव कम्पानिफोरा बुंदों दि नखरारि एलपिजि जगायनाया जोबनानै दं। बुकिं सिस्टेमाव टेकनिकेल जेंना आरो नखरारि बाहायगिरिफोरनि थाखाय गोनांथि होनायनि जाहोनाव बाहायगिरिफोरनि गेजेराव गोबां गोनो गोथो आरो गिखांनाय सोमजिहोदों। चेन्नाई, बेंगालुरु, मुम्बाइ आरो बिहारनि माखासे ओनसोलफोरनि रिपर्टफोराव फोरमायथिनाय बायदिब्ला नखर आरो फालांगिरिफोर मोन्नैबो सिलिन्डार मोननो थाखाय जेंनाजों मोगा मोगि जागासिनो दं आरो गोबां जायगायाव खामानि मावहैनाय एबा कम्पानियाव थाहैग्रा सुबुंफोरा संग्रा गेस गैयैनि जाउनाव बनजों अर फोजोंनानै जानायनि बेबस्थाखौ खालामनानै लानो गोनां जादों।
सीमा रैखाथि फोर्स थामहिनबा BSFआ सन्देह गोनां खामानि मावनायनि दायाव राजस्थाननि बीकानेरनि कजुबाला ओनसोलाव हादोराङारि सीमा खाथियाव सानै लाइमोनखौ खादों। रैखाथि हान्जाया फोरमायनाय बायदिब्ला सन्देह गोनां सुबुंफोरा सीमा बारनानै सिखावै लाबोनाय ड्राग्सनि फालांगिरिफोरनिफ्राय ड्राग्सनि थाखाय नेगासिनो दंमोन। कजुवाला सार्कल अफिसार अमरजीत चावलाया फोरमायनाय बायदिब्ला भारत पाकिस्तान हादोराङारि सीमा खाथिनि सक्त्री कालुवाला गामिनिफ्राय सानै सुबुंखौ हमनाय जादों। सोमोनांथाव बाथ्राया बेसोदि बिसोरनि गेजेराव सासेखौ BSF गाननाय एबा BSFनि खसाब गाननायखौ नुनो मोननाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ पान्जाबनि थागिबि सदनाम सिंह आरो दलजीत सिंह होनना सिनायथि मोननाय जादों। दासान्दि बिसोरखौ रैखाथि हान्जानि आवथायाव लानानै रैखाथि एजेन्सिफोरा सोंथि खालामगासिनो दं। गिबि सोंथि सोंनायनिफ्राय मिथिनो मोनोदि सानैबो सीमा बारनिफ्राय सिखावै लाबोनाय हिर'इननि केपखौ लांनो फैदोंमोन, नाथाय दासिम बिसोरनिफ्राय जेबो फेग्रा मुवा बोखांनो हानाय जायाखै होनना रिपर्टआव फोरमायदों। थारैनो गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा जोंनि गेजेराव, हारिनि गेजेराव, नखरनि गेजेराव माब्ला उदाङै थाफैनो खाबु मोनगोन? माब्ला बिथाङा जेलनिफ्राय उदां जानानै जोंनि गेजेराव फैगोन? मख'जाथावदि गेदेमा बिथांनि बावैसो CBI केसखौ लानानै सुप्रिम कर्टआव हियारिं जानो गोनांब्लाबो सम आरो खाबु मोनैनि थाखाय हियारिंआ मोगथां महर मोनासै होननानै अनजालि दैमारि थामहिनबा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव अनजालि दैमारिया गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों फोसावनानै होदोंमोन। आसा खालामो थाबैनो NDBनि गायसनगिरि, NDBनि आफादगिरि जाजेननाय गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव उदां जानानै थाबैनो जाहाथे फैनो खाबु मोनो। जों मिथिगौ थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो गेदेमा बिथांनि जानो गोनां हियारिंआ आबुं महर मोनफुंनो हायाखै, जेराव सुप्रिम कर्टआव सम आरो खाबु मोनैनि थाखाय जानो गोनां हियारिंआ मोगथां महर मोनफुङाखै। आसा खालामो गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंनि कालारा फिन थाबैनो गोदानै फोसावजायो आरो थाबैनो केसआ बोखारजायो आरो जोंनि गेजेराव थाबैनो फैनो हायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।